सोंनाय बिदां 4.1 जों लेसन 4नि सोंनाय बिदां 4.1 खौ दिनै मावफुंनाय जागोन। सोंनाय बिदां 4.1 आव से नम्बर सोंनायाव दङ जोंना गाहायाव होनायफोरा जौगानाय समानथाय नंगौना नङा नायफ्रोम। जों सिगाङाव माबायदिखौ जौगानाय समानथाय होनो, माबायदिखौ जौगानाय समानथाय होना, जौगानाय समानथायनि महरा माबायदि बेखौ जोङो सावरायखांबाय। दा जों बेयाव जौगानाय समानथाय नंगौना नङा बेखौ बासिगोन। से नम्बराव जोंना कुइसनाव दङ, से नम्बराव जोंना कुइसना x + 1 होल स्क्वायर समान समान 2x - 3। दाना बे समानथाया जोंना जौगानाय समानथाय जायो ना जाया बेखौ जोङो मावफुंनानै नायब्रोमगोन। जों सलुसनाव सोंनायखौ जोङो खनसे लिरनानै लाग्रोगोन। आं एग्जामाव जेरै लिरगोन बेबायदिनो फोरोंगोन। गिबियावनो जों कुइसनखौ लिरनानै लाबाय। x + 1 होल स्क्वायर समान समान 2x - 3। दाना जोंहा नैबेखौ नायदो, बेयाव जोङो बेखौ नुयो, बेयो जोंना x + 1 होल स्क्वायरआ जोंहा नैबे फर्मुलायाव दं। नैबे फर्मुलायाव मा फर्मुलायाव? a + b होल स्क्वायर समान समान a स्क्वायर + 2ab + b स्क्वायर। बे फर्मुलाया गोसोआव दंखायो। जोंहा बे फर्मुलायाव बेखौ फुवारनानै लिरनांगौ। नैबे a नि जायगायाव जोंहा x दं आरो नैबे b नि जायगायाव मा दङ? 1 दङ। दाना जों मा फर्मुलायाव सिफायलांदो। फर्मुलायाव सिफायलांबा जोंहा मा जासिगोन? x स्क्वायर + 2 a नि जायगायाव x * b नि जायगायाव 1 + b स्क्वायर, b स्क्वायरनि जायगायाव मा? 1 स्क्वायर। जोंना बे फर्मुलायाव लिरनांगौ नालाय बे समान समान। दाना नैबे मा होननाय जादों? नैबे 2 जों बे ब्रेकेटनि सिंनि x - 3 खौ सानजाबनांगौ। सानजाबबा मा जागोन? 2 जों x जों सानजाबबा 2x, बिनि उनाव 2 जों जोंना -3 जों सानजाबबा मा जागोन? -6 बे थांबाय। दानिया फैदो नेक्स्टआव x स्क्वायरखौ लिरफिनबाय प्लास बे 2 * x * 1 बे मोनथामजों सानजाबा मा जागोन? जोंना मोनथामजों सानजाबा 2x जागोन। बे प्लास दाना 1 स्क्वायर मानि 1 खौ खननै सानजाबनांगौ। 1 खौ खननै सानजाबा जों मोनथिगौ 1 जायो समान समान। दाना बेखौ लिरफिनबाय 2x - 6 खौ जों बेहाय लिरफिनबाय नै। दाना नेक्स्ट स्टेपआव फैदो। जोंहा नेक्स्ट स्टेपआव मा खालामगोन? जोङो नैबे समान समाननि आगदाथिं थानाय 2x - 6 खौ जोङो समान समान बारहोनानै आगसिथिं लांगोन। आगसिथिं लाङोबा जोंना सिना सोलायजोबहैगोन। नायदो जों गिबियाव नैबे x स्क्वायर प्लास नैबे 2x + 1 खौ लिरग्रोबाय। बिनि उनाव नैबे 2x आ दा प्लास दंना, बेयो ओरै समान समान बारनानै थांबा -2x जाहैबाय। बिनि उनावहाय -6 दं, -6 आबो समान समान बारनानै थांबा +6 जाहैबाय समान समान 0। दाना बेहाय नायनायाव जों नुबाय, बेयाव नायनायाव जों मा नुगोन? नायदो बेयाव नायनायाव जों नुबाय नैबे 2x नि सिना प्लास आरो 2x नि सिना मोनसे माइनास। जोंना होमबा बेबायदियाव मा खालामनो हायो? केनसेल खालामनो हायो। जों बेबायदियाव जोंहा मा खालामनो हायो? केनसेल खालामनो हायो। जों होमबा मा खालामनांसिगोन? केनसेल खालामनांसिगोन जोङो। मा 2x जों -2x जों केनसेल खालामबाय। केनसेल जायोब्ला जोंहा मा आग्लायगोन? नैदो x स्क्वायर आग्लायबाय। बिनि उनावहाय नैहाय नै थादों बिदाबा जोंना +1 दङ आरो +6 दं। मोननैबो प्लास नालाय प्लास खालामदो। बे 6 जों 1 जों प्लास खालामबा जोंना बेसेबां जागोन? +7 समान समान 0 समान समान 0 जाफैबाय। दा बेहाय जोङो नायदो, बेहाय x स्क्वायर + 7 समान 0 मोनबाय। दा बेयाव जोंहा x नि डिग्रीखौ नायनांसिगौ। x नि डिग्रीया बेहाय 2 दङ। जों सिगां कन्डिसनाव मोनखादोंमोन ना, जुदि x नि डिग्रीया 2 जायोब्ला बेयो मोनसे जौगानाय समानथाय जायो। बा x नि डिग्रीया बेहाय 2 जाबाय नालाय, होमब्ला बेयो मा? मोनसे जौगानाय समानथाय जाबाय। बेयो मोनसे मा जाखो? जौगानाय समानथाय नंगौ जाबाय।